हाय लोगोफोर खुलुमबाय फिन खेबसेबाव गासैखौबो आरो आंनि दिनैनि बे गुबुन मोनसे भिडिअआव गासैबो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन बरायफिनबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आं दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। स' एसे खास नङा माने जायगाया जास्ट फिसासा मार्केट जों थानायनिफ्राय बारा गोजान जाया 200 मिटारसो जायो। स' बे मार्केटाव माने जेसांखिनि जोंनो नांगौ रेशननि बुस्थु स' गासैबो मोनजोबो। आं दिनै माने एसे माने जानायनि थाखाय माबा मोनसे लायनो नागिरदों। स' नोंथांमोनखौ दिन्थिलांनो आं नाजानोसै जेसांखिनि हायो। थौफादो बिदिब्ला नोंथांमोना आंनि उन ना मा होनो थौदो बिदिब्ला बेग लानोसै फैसा बेग बेनि उनाव मना लानोसै। बाजारनि थाखायथ' मना नांगौ नालाय नङाबा आं मायाव लाबोनो नङा होमबा। मास्क गाननोसै लामायाबो जोबोद हाद्रि नालाय स' हाद्रि हाबबा आंहा बिराद गगा मोनो बिनि थाखायनो आं मास्कखौ गाननोसै। नायलांबाय थादो नोंथांमोना। जायाबोहाय थाबबो मास्कफोराबो स' थौदो लोगोफोर थांनोसै। मेन रोड मोनफैबाय आङो बिथिं थाङो मेन टाउन बिथिं थाङो मेन टाउन आरो स्टेशन एयारपर्ट थाङो। स' आं बिथिं थांथ'ला आं बिथिं थांसै नै बिथिं थांसै आं साहा बिथिं खोलाहा साथौदो रायजोफोर। बे जाबाय कपालाजी हिंदी हाई स्कुल गभर्नमेंट स्कुल। स' बे बाजारनि खाथियावनो गोग्लैयो। ओहो गथ'आ गोग्लैबाय दै। स' मार्केटआ बेनिफ्रायनो स्टार्ट जायो बेनिफ्राय बै रोमै रोमै नुहुरनायसिम स' नायलांबाय थादो नोंथांमोना। बे र'डानो दार्जिलिंबो मोनहैयो दार्जिलिं थांजायो आरो मोनसे र'ड दंबावो दार्जिलिं थांनाय स' बेजोंबो थांजायो दार्जिलिं। ससे सिगाङाव थांनानै गिदिर आर्मि केम्प मोनसे दङ। स' नायलांबाय थादो रायजोफोरा। स' मोनफैबाय आं दायो बैथिं ना फानो आरो इथिं बेदरनि बाजार। स' नायलांबाय थादो नोंथांमोना आं बेदर लानोसै एसे। हाँ भैया बैठे हो ठीक है 100 का दे दीजिए लेग पीस वो छिलका वो चमड़ा वाला। सब बुरा मत मानना है भैया वीडियो ले रहे हो थोड़ा यूट्यूब के लिए ठीक है। स' आं लाबाय दायो बेदर सानैल' नालाय हाफ किल' लानोसै 100 टाकानि लाबाय। स' बेखौनो जाहैनोसै दा हराव गाबोन थांखागोन नालाय न'आव। कितना हुआ है अभी 220 फिर से कम हो गया ना। अच्छा सब बेदर लाखांबाय दाङो। हाय कर दीजिए भैया एक बार हाय बोल दीजिए भाई हाय बोल दीजिए। मैं यहीं से लेती हूँ हर हफ्ता लेने के लिए आती हूँ मीट। तो बहुत अच्छा है भैया लोग बहुत अच्छा रेस्पॉन्स करते हैं और अच्छा लगता है। तो ठीक है भैया चलते हैं दायो ना लाहैनोसै ना लानानै थांनोसै न'आव।
बाजार मैगं एसे लानोसै साइकेल दुकान बो दं इसे इसे सरसाना भैया धनिया कितना है? धनिया दोनों 10 रुपया भैया दो में 10 रुपया एक ले लेती हो भैया 5 रुपया बोला ले लीजिए भैया धनिया 1 किलो नहीं 1 ले लीजिए कितना लगेगा 5 किलो 90 रुपया लगेगा so लाखांबाय आङो ना लाबाय बेदर लाबाय दुन्दिया एसे लाबाय दा थांनोसै रुमाव बैनो बैफोरनो आरो मार्केटफोरा गासिबो so गासिबो लाखांजोब्बाय आङो दा थांनोसै रुमाव थांनानै संनानै जाहैनोसै गाबोन बेलेगावबो थांनांगौ नालाय एसे so बेनिखायनो दे होमबा रुमाव लोगो मोनसै ना so दायो आङो जोंनि रुमथिं हाबबोनाय लामाथिं थांगासिनो मोनसिगोन रुमा बारा गोजान गैला so मा लाबोदों आङो रुमाव थांनानै खिथाहैसै नोंथांमोननो रुमा बारा गोजान गैला मोनसिगोनानो so नायलांबाय थादों नोंथांमोना बेनो जोंनि मेन हाबनाय गेटआ मोनफैबाय आङो रुमाव so बेयाव डान्स क्लास जायो सानसेनि बादाव बे आन्टिनि फिसालाया फोरोङो so डान्स क्लास जागासिनो दं गथ'फोरनि सेन्देल बुरजाथार दङ so आंबो आथिं आखाइ सुनानै लानोसै बेखौ बेयाव दोनथ'नोसै दै दंना गैया दं माथो दा बाहेराव थांनानै फैयोब्ला न'आव हाबनायनि सिगां आथिं सुनांगौ मानो होनोब्ला जोङो गुबुना सुयोनासो आं मिथिया खिन्थु फ्रायानो सुयो आंबो सुयो so नोंथांमोनाबो सुयो जानांगौ दायो न'आव हाबनोसै रुमाव जोंनि खाजाया नैबेयावनो दं ओइ दरजा खुलि मानो दरजा फांना दोनदों हा दरजा खुलि गिख'आ सानावबो दरजा फांना लायो सानावबो दरजा फांना लायो गिख'आ होनदां खुलि दरजाया मोनाबिलि जाबायना बिराद समायना माने मोनाबिलि समाव बेरायनो थान्दा थान्दा रुमावथ' बहुत गरम सानावबो दरजा फांना लायो नों गिख' दायो आं गासैबो बुस्थुफोरखौ दोनबाय दोननानै दायो आं एसे फ्रेश जानोसै फ्रेश जानानै हरनि जानायफोरखौ तैयारि खालामसै आं बेखौ दिन्थिथ'ला नोंथांमोननो जेसांखिनि हायो आं दिन्थिबाय नोंथांमोना खिन्थाहरबानो जाबाय कमेन्ट सेक्सनाव जे माबायदि नुखो जायगाया माबायदि माने एसे साहस गैया नालाय बाहेराव एक्सपिरियेन्स गैया भिडिअ बानायनाय अब्लाबो आं जेसांखिनि हागौ बेसांखिनि दिन्थिनो नाजाबाय नोंथांमोननो आरो जोबनायाव बेखौनो बुंनो सानोदि आंनि चेनेलखौ अननाय हो सापर्ट हो आरो लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव मोजां जादोंब्लाबो मोजां जादों बुं गाज्रि जादोंब्लाबो गाज्रि जादों बुं माबाफोर भुल जादोंबा बेखौ माने सुद्रायहरनो नाजा अब्लासो आं नोंथांमोननि अननायजों जौगालांनो हागोन जोबनायाव आङो गासैनिबो नोंथांमोननि मोजां हामलायनानै आंनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय बाय लोगोफोर थाबैनो गुबुन मोनसे भिडिअआव आरो थाबैनो लोगो मोनगोन जोङो दे बाय